खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बराय होनबाय दिनै आङो फिथा खावदों आरो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबानो जाबाय आंनि फिथा खावनायखौ बयबोथ' रोंखागौ जोंनि बर'फोरा बे फिथा खावनायखौ खिन्थु थेवबो नायसाबदो आरो लोगोफोर ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनांगोन बुस्थुआ केमेरायाव बायनो फाइन जाबाय थायो दिनै स्कुल गैयाना अंगनबादियाव होना हरदोंमोन दसेनो फैफिनलायबाय थाङाबो थायाबो बिदिब्ला नायदो लोगोफोर नै माइरंखौ दसे टाइम सोमना दोनदो आरो दा माना टाइम बेखौ देना दोननि ओमफ्राय नालेंखरखौबो माबाखाना दोननि गाबोन फुङावनो खावगोन आरो दा नै देग्रोना लानि मिक्सियाव माइरङा देखाना दोननाय मैया हरावनो देखाना दोनदोंमोन ओमफ्राय बेयाव होनोसै नालेंखर ओमफ्राय बेयाव होनि संख्रि नै नांजासे होनोसै बारा गोबाबबाबो हामा ओमफ्राय खम होबाय आरो बेखौ दा दै नायगिलायनि nalutra baik pandai pura baik asa zarda kani yun si doy tongla bo namano itu belumnya dapat udah sapkan udah ini siapa ini itu baru sana nih gunda sana nih ada gili juga boibw ini jangan itu banyak jangan itu banyak mana setabar ya ompray bahaya kari ini apa ini kari ay lo para ver ternyata dia sabun nih ver ini om juga tahu ya dong gue apa yang mana sih ada kurang lain apa kurang-kurang aja itu kurang
Ini history itu omnya kan gaji mama deh kurung terus. Stop berani, tahu ini baik, mana dah nak berani stop gitu. Tuh ini ekstra terjadi ini, karena kesal lagi. Siapa mana kita tanya na? Kawanayफोर ओरैनो थाखानायसो बुवाबो खारायफोरनो माबानाय सेखा दावखुनाय Tinggal saja kan sih, abu asal ini, naik sih. Ini tahu nih kan ya, boleh sini dulu sini aja. Nah, ya, ini juga baik. Parah ini gitu sih dan ya, abunya. Begini saja. Abu iya, abu no higini saja, sanya hawani biwa wara abu barai. Nah, tak.
Mabe? Terus kena gede. Ini ya, Lucy. Oke. Belegnya जायोना जाया मिथिया आंनिया जि खाराब जाखायो फिथाखौ खावबा नांलांजोबखायोना दैखौ साफा खालामलायनांसिगोन आरो मानोबा गोलैलांजोबखायो खावखांबा साफा खालामनोसै लास्ट टाइमसो मोजां जासिगोन जेबो सिथाबाखैबो दैयाव होजोबनोसै आरो ओरैबादि गुदुं जाबाय माने बुंनो आरो फिथाया सोरनोबाबो हरबाय जाबाय आधा ओमफ्राय इसिनि जाबाय आंनि सा जिब्रा गाइखेर मोनदुदुदो फुंनि खानाय सानाय हवाखै आरो ओरैनो तारातारि खावबाय न'नि मानसिफोराबो जानांगोन ना नालेंखर होनायखाय गोथावथार जायो नालेंखर होबा लोंग्रोनांगौ फुंबाथाय खर' सर' टाइम होनो मोना जोंनिया